थारैनो हाग्रामा महिलारिया गावनि दलनि दैदेनगिरिफोरखौ देरहायोब्लाल' सन्मान होयो नामा? हाग्रामा महिलारिया गावनि दलनि दैदेनगिरिफोरखौ देरहायोब्लाल' आर'नाइनि माला गानहोयो नामा? हाग्रामा महिलारिया गावनि दलनि दैदेनगिरिफोरखौ जेनोब्ला आथिङाव गानग्रा सेन्डेलनि माला गानहोगोन होनना बुंनाय बाथ्राया बेसेबां गनायजाथाव? गिबियावनो नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नायना लाग्रो। हारिलेथ' आखौ आर'नाइ थागौ जिखिले खिन्थु बेलेगखौ हारिले आजिथ' आर'नाइ दिसु हारिले हारा पिছত हारिले सेन्डेल हाग्रामा महिलारिया गावनि दलनि दैदेनगिरिफोरखौ देरहायोब्लाल' मानसि होनना सानो नामा? थारैनो बियो सुबुंफोर एबा रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। मानोना बे समाव हाग्रामा महिलारिखौ जों गावनि खुगाजोंनो गावनि दलनि दैदेनगिरिफोरखौ देरहायोब्ला आर'नाइ गानहोगोन आरो जेनोब्ला सेन्डेलनि माला गानहोगोन होनना बुंनायखौ नुनो मोन्दों। हाग्रामा महिलारिनि बेफोरबायदि गावनि दैदेनगिरिफोरखौनो जेनेब्ला सेन्डेलनि माला गानहोगोन होनना बुंनाय बाथ्राया थारैनो जोबोर लाजिथावना। हाग्रामा महिलारि बायदि सासे गोख्रों दैदेनगिरिनि खुगायाव बेबायदि गावनि दैदेनगिरिखौनो जेनेब्ला सेन्डेलनि माला गानहोगोन होनना बुंनायखौ बेसेबां गनायजाथाव होनना नोंथांमोनहा सानो? प्रेसिडेन्ट सेक्रेटारि DSU प्रेसिडेन्ट सेक्रेटारि केरेला प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ओमेन प्रेसिडेन्ट सेक्रेटारि हारा जिखाथ' इमोखौ हाथ' बेना दङ हारिलेथ' आखौ आर'नाइ थागौ जिखिले खिन्थु बेलेगखौ हारिले आजिथ' आर'नाइ दिसु हारिले हारा पिছত हारिले सेन्डेल আজকে আরোনাইটি ওয়েলকাম করিব আমি না আরোনাইটি ওয়েলকাম করছো আমি লিডার হয়ে যাতে ভালকে কাম কৰিব লাগে আৰু কিবা প্ৰাইমাৰী লিডাৰ আছে নাই বলবা কিবা খবৰ